थांनोसै ओंखारखाबाय जोङो सुट दासो जोब्बाय ओमफ्राय जोबखांनानै थांखानोसै आरोना थाबाय थाला सुट जोब्बाय नालाय आरो माथो थाबावनो नानानै इयारफनखौसो बावगारदो सोनो इयारपड्सबो लाबोदो इयारफनबो लाबोदो आं मिनिथावनासो मोननै दायो जोङो ओंखारखांखाबाय खानायखौनो लोबासै आं ओरैबायदि गुसु दैया बेयावहा न'आव थांनासो दुगैहैनोसै आरोना बिराद गुसु साबिया नांहैदो गारिया दायो जोङो थांनोसै Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दिनैहाय आंहा शुट जोब्बाय नालाय स' आरो मायबा जेबोथ' थालाङाखै ओंखायनोथ' स' दिनैहाय नोंथांमोना दिन्थिनोसै जोङो दिनैनि ब्लगखौहाय स्टार्ट खालामसै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो दा मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंनैसो बाथ्रा सावरायनो होननानै सानदों बेनो जाहैबाय नोंथांमोनाथ' आंखौ नुगासिनो जे आङो दा साननैसो बैसागु शुटिं खालामगासिनो स' बे बैसागु शुटिं खालामनायावहाय आङो मेकआप खालामनानै जि सान्दुङाव ओंखारनानै माने शुट लागासिनो स' बेयावहाय आंनि स्किना ओरैबायदि डाल जालांदों सान टेन जादों बा एकनि पिम्पल्स बा पिगमेन्टेसन बेफोरबायदि जानो हमो आरोना आरो ओरैनोबाबो आङो दैलि मेकआप फोनबाय थानाय जाखायो जिहेथु आंनि स्किना गोबां गाज्रि जायो बेनि थाखायनो जोङो जोंनि स्किनखौहाय केयार खालामनाया गोबां माने इम्परटेन्ट स' आङो बे शुटआवहाय बा ओरैनो एज इउजुवेल मेकआप खालामनायनि सिगां आङो गावनि स्किनखौहाय मा प्रडाक्ट्सखौ लानानै केयार खालामो बेखौ आं दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिगोन स' बेखौ बेबायदि केयार खालामनायखायनो दिनैसिम आंनि मोखाङा सानफ्रोमबो मेकआप लाबाबो बेखिनि अबस्थायाव जानानै दङ आरोना स' दायो आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप दिन्थिगोन माबोरैहाय आङो मेकआप खालामनायनि सिगां गावनि स्किनखौहाय रेडि खालामनानै लायो फैदो दानिया आं नोंथांमोननो दिन्थिनि आङो दा मेकआप खालामनायनि सिगां जाय प्रडाक्ट्सफोरखौहाय इउज खालामदों बेखौहाय आङो आंनि थाखाय स्पेसियेलि कास्टमाइज खालामनानै हरदों क्युरस्किन एपनिफ्राय स' बियो मोनसे एप क्युरस्किन एपआ बेयावहाय नोंथांमोना गावनि मोखांनि रिलेटेड प्रब्लेमफोरखौहाय लानानै नोंथांमोना डक्टरजों गावनो रायलायनो हागोन ओमफ्राय आरो लोगोसे बेयावहाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि जा स्किनावहाय प्रब्लेम उइदाउट मेकआप स्केन खालामनानै बिथांमोना कास्टमाइज खालामनानै हरो स' बेखौहाय माबोरैहाय नोंथांमोना खालामनांगौ बेखौहाय आङो नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप दिन्थिनो फैदो स' गाइस नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि भिडिअनि बे डिसक्रिपसनावहाय थानाय लिंकआवहाय थुबानो नैबे क्युरस्किननि एपखौहाय नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय आंनावहाय अलरेडि डाउनलड दंखायोमोन नालाय ओमफ्राय फन नाम्बारखौ होनानै भेरिफिकेसन क'डखौ होनानैहाय नोंथांमोना बेयावहाय रेजिस्टार खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोननि नेम ओमफ्राय जेन्डार एज बेफोरखौ होनांगोन आरोना स' देट जोंनि फेसनि प्रब्लेम ना हेयारनि प्रब्लेम बेखौ बिथांमोना नायनायावहाय मोजां जायो मानो होनोबा एजखौ लानानैबो डिपेन्ड खालामो नालाय माखासे प्रब्लेम्स बा माखासे सल्भ खालामनायफोरा स' नोंथांमोना बेयावहाय डक्टरजोंहाय नोंथांमोना डाइरेक्ट सार्ट खालामनो हागोन आरोना रायलायनो हागोन बेयावहाय मा प्रब्लेम दङ बेखौहाय उइदाउट मेकआप जिहेतु जोंनि स्किना बेखौहाय जोङो स्केन खालामनानै हरनांगोन ओमफ्राय बिथांमोना जोंनि मोखाङावहाय मा प्रब्लेम्स दङ बेखौहाय खोन्थाहरगोन ओमफ्राय साइड फेसथिंबो हरनांगौ फ्रन्ट फेसनिफ्रायबो हरनांगौ आरोना ओमफ्राय हरबाय आङो ओमफ्राय बिनि उनावहाय आंना मा प्रब्लेम नुजादों बेयावहाय नोंथांमोना नुखाबाय नै बेबायदि रेड सार्कोलनि जानानै फैयो ओमफ्राय बेयावहाय माखासे कुइसन्सफोर सोङो आरोना डक्टरा जे मा मयस्चाराइजार इउज खालामो बा मा सानस्क्रिन फेस वास बेफोरखौ इउज खालामो बेखौहाय ओमफ्राय नोंथांमोना जास्ट सिम्पलि एन्सारखौ होबानो जाबाय बेयावहाय अपसन फैखायो ओमफ्राय इउज खालामोबा खालामो खालामाबा खालामा बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोननि फेसआवहाय मा प्रब्लेम दङ बेखौहाय नायनानै बिथांमोना पार्सनेलि जोंनि थाखाय अनलि गावबा गाव मोखाङावहाय प्रब्लेम थानाया बयजोंबो एखे जाया नालाय बेनि थाखायनो बिथांमोना कास्टमाइज खालामनानै हरो ओमफ्राय बेयावहाय दसे टाइम होनांगौ आरोना डक्टरा नायो ओमफ्राय नै आंनि थाखाय बेखिनि प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरदों ओमफ्राय बेयो साननैसो उनावनो नोंथांमोननावहाय सफैगोन आरोना थिग बेबायदिनो आंनावबो सफैबाय आं दायो नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरैहाय ओमफ्राय बेयावहाय एफर्डेबल प्राइसआवनो मोनखायो अनलि 1476 रुपिस ओमफ्राय बेखौहाय क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड
बेजोंहाय नोंथांमोना पेमेन्टखौ खालामनो हागोन आरो ना अपसनफोर दंखायो ओमफ्राय दायो आं बेफोरखौ माबोरैहाय इउज खालामो फैनानै आं नोंथांमोननो दिन्थिनि So guys, फार्स्टआवनो आङो नै क्युरस्किननि फेस वाश बेयो मोनसे फमिं फेस वाश आरो ना बेजोंहाय आङो आरामसे फेसखौ वाश खालामनानै लानोसै मोजाङै सार्कुलार मोसनावहाय एसे हुबाय आङो ओमफ्राय बिनि उनावहाय आङो दायो हाइड्रेशन जेल जितु क्युरस्किननि मयस्चाराइजार बेखौहाय इउज खालामसै आरो ना ओरैबायदि माने मोजां नांदों बे हाइड्रेशन जेलखौहाय फुननानै बिराद मोजाङै मयस्चाराइज जादों आरो ना स्किना ओमफ्राय बिनि उनावहाय आङो फुनगोन दायो सानस्क्रिन बेनो बिथांमोनानो हरखादों आंनि थाखाय कास्टमाइज खालामनानैहाय ओमफ्राय सानस्क्रिन लागायनाया ओरैबायदि इम्परटेन्ट नोंथांमोना बावनो नाङा आरोना दैलि फुनखानांगौ ओमफ्राय बिनि उनावहाय नै क्युरस्किननि कारेक्टार आरोना डार्क स्पट जानायनि थाखाय नैबेखौहाय इउज खालामनो नांगौ आरोना आङो स' आंनि थाखाय बेखिनि प्रडाक्ट्सखौनो बिथांमोना हरदों नै स' नोंथांमोनाबो माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो बेयावहाय थांनानै नोंथांमोनाबो अर्डार खालामदो आरो लोगोसे माबाफोर स्किन रिलेटेड प्रब्लेम्स दङबा डक्टरजोंबो बेयावहाय रायलायनो हागोन नोंथांमोना बावनो नाङा जल्दि थाबैनो थांनानै आंनि गेमस्ट्रि 100 क'डखौहाय इउज खालामोबा नोंथांमोना 50 जननि गेजेरावहाय डिसकाउन्ट मोनगोन आरो ना स' माखौथो नेनानै दङ थाबैनो थांदो आरो खालामदो इमान थफ्ला लानो हायो आरो लानाबो होफाया मालनि इसोरो माबायसा मानसि जोंनि जायगायाव बारा मिथियालै आयौ आखायानो सेस जाजोबसिगोन जोंनिया दे आंहालाय लानांगौ इखो Bhutan सफैबाय जोङो जास्ट शुटिं जोबनानै दसे जास्ट हाबफैदो आरो टाइम एकदम जेन टेन 2टा हाब मोनबाय 2टानि बारबाथाय हाब मोना Guys, ang dahi नोंथांमोननो मोनसे बिराद डेन्जार बुस्थु देखायनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबायल' था एकदम मेगनखौ मोजां माबानानै बेलेगनि लाखि गुड लाक लांनाय थांगोन ना फैनो र' ओमफ्राय फैफिनसै एबारै आं नोंथांमोननो देखायनोसै इमा बुस्थु मोजांखौ नुला इमा बुस्थु आं थैनोसै ओमफ्राय मायबा माने बिसोरनिया गुड लाक
बिसोरनिया गुड लाक साइन ना गुड लाक साइन नोबा आं थैथिले आं बिसोर खोनाबायल' थायोमोन ओइ मिनाले रायजागोन थु जाबाय थु मालाय भगबानखौ जों मिनिनो फैनायाव भगबान नङालै मा भगबान आरो इयो बिसोर इखौनो फुजियोरा मालाय मा नुफैयो भुटानाव फैबाबो माबा मोनसे जालांसै दों दा सावमिनफोर जालांसै गुड लाकआवनो जानोसै नामा गुड लाकआवनो जालांसै हा थु थाबायनानै थांसैब्रा गारिखौ इयाव दोनदो रेस्टुरेन्टाव जानो नागिरदों जों दा मायबा मोनसे जालांसै गैयालै खामानि गैया नङा इसिनाव माबा मोनगोन ना मोना चिकेन चावमिनफोर हरैलाय आयौ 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 इमान बुरजा लोंखांबाय होमबा मानसिफ्रा थु आन्डारग्राउन्डआवसो दां माबा चिकेन मम'आनो गैयानो माबा चिकेन चावमिन अर्डार होबाय ओमफ्राय दायो जोङो भेज मम'स जानांसिगोन आरोना नागिरबाबो मोना खामानि गैया इसोरथिंनि भुटाना जोंनिथिंनि भुटाना सब मोनजायो मा नै जोंना सालायगासिनो पाठशालानिफ्राय थांगासिनो आगै जगदाबो मेकआप दोङोनो फुजामोननि शुटिंआव इबो थांफागोन नानिया एकदम डेन्जार नाले नांगौ 20 निफ्राय 40 आव हाहांबाय दासो स्पिडा होनदो स्पिडा 40 जाहांबाय दा माला 100 आव हागोन 100 लोगो मोननायाव 100 आव हाबासो गाखोखासिगोन नानि थु बार इखो दे बार इथिं थांबाय बारदो बरिया इदिसो जानांगो हाहांबाय दे बटखौनो 60 आव थांना फैफिनलायो आंनि भिडिअखौ नायबायना नायाखै गाइस नोंथांमोना नै 2 लाख वाव नुदो सानसेयावनो 2,30,000 बारबाय बिराद भिउस जादोलै थेंक इउ सो माच लोगोफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला Every day, old surface skin cells are naturally replaced by newer cells, but this process slows down over time. Nania salay sini yang salay larana. Tuh, feeding. Salay ini. थांसिगोन टुक्लुआ जानिफ्राय आलासि जानो फैनाया हनै नों लादोंना लायाखै मामा भागिन सेम पहना हुआ है देखो फोटो खेबग्राया बैथिं दोङो देखायना होनां र' कैसा हुआ है ओइ नों मानो इथिं नायबाय थाखो जायाखै दे मोजां जाफैबाव होमबा आराम से फोटो खींचो लड़की आराम से मिनी बरिया एकदम टेक्ला बायदिसो टेक्लानि फिसाला बायदिसो नुबाय हनै वाव भेरी नाइस आं देलायबाय थादों गाइस देलायबाय थादों